हेल' लोगोफोर नोंथांमोना मोजाङैनो दङ ना? मोजाङैनो दङ आं आसा खालामो नोंथांमोना लोगोफोर। नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालाम। आंनि गोदान भिडिअखौ नुलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना। जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालाम। खन्थाइखौ लिरदों हेमानि बसुमतारी, खन्थाइखौ फावरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं सेजानाय। बे जिउआ आंनि मादि जाखो सानाखैमोन आं बिदि जागोनखौनो। दिनै आंदि हालाय हाफाय जानांबाय नोंनि थाखाय। गुबुनजों सेजानाय होननानै मिनिजासै आं। नोंखौदि बेसेदि मोजां मोनो आंसो मिन्थिगौ। नों मा मिन्थिगौ मोजां मोननायखौ? नोंदि सानै साथाम लाइन मारियोमोन। दिनै नोंखौदि आं गुबुनजोंसो नुबाय, गुबुन सिख्लाजों सेजानानै लाजाबाय। आं हाजासे मोदैल'सै, आंनाव मा खालामनो हावरिया खाफाल। दिनै नोंनि लाइन मारिनायावनो बिदिनो जानांबाय। आं मासे खाफाल गाज्रि, सिगां नोंखौ हाजासे बादा होबोबाय आं। नों एसे लायोमोनब्ला दिनै बिदि जानांनाय नङामोन। सेजानायानो आंनि खाफालसै। एसेनोसै खन्थाइया। लोगोफोर आंनि खन्थाइ लिरनाय आवरायनाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा होगोन होननानै मिजिंथिबाय। कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर बिथांमोना।